दैमायाव दुगैनोसै दैमायाव थाब थाब दुगैखांनानै इलिसाखौ नायनांगौ दा मोनायाव रहायनायावनो होनदों माथो गारिखौ बारिजोंसो हाबलांबावो जों दुगैनो नै एकदम औवासुं सेरजों लांसैलाय सोरबाफोर दुगैनोबा फैलै जोंथिं बिराद मोजांखा गाथोना ने खाना जानोबो बिराद मोजाङानोलाय ना नै औवासुं सेर सेर औवासुं सिं सिं थांनांगौ नुवाखै मा दालां होनो बेखौ मा दालां बेखौ बरिया डेन्जार खालै नै सासे बारग'लांबाय दाखाय दैया ओरै फैबावो बोहैबावो नै फिसानो नै ओरै थांबावो दाखाय दैमायाव गोलैहैबाय इयो फंखानिफ्राय फैनानै ओइसिंनिफ्राय दा दुगैनानै थांखानोसै आरामनो दा मोनायाव फैला आरो बिजनि टाउनाव दा मोनायाव प्रग्राम नायनोसै आरामनो इलिसा बर'खौ दसे इन्जय खालामना फैनोसै गथ' गेलेग्रा बानायनो नागिरदों नैयाव नाव जावग्रा जावहांबाय नै खाना जाग्रा बानायनो नागिरदों बेयाव गथ'खौ बेयाव नाव लाबोनानै जावहोगोन ब्रा दंफैयो दा बिजनिया सोर फैगोन दा सिंगारफ्रा ओमफ्राय सफैखाबाय दा सफैबायना जोंबो नेना दं नायनो ना गोसोआव न'खरसिगोन Berapa negas dah yang lainnya? Elisa berapa? Elisaku navigasi nama. Ya? Oh. Kau jauh ini? Bisnis hari
दिनकी खिन्थावथावादा नोंजों आंजों हाबा जाथावथाव अडियन्स जोबोर मोसा Take it,